उदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुम माइनाव आफादनि 18थि खुंगा सावराय मेला आयदा बियाबनि आवथायाव गोथार बाथौ थानसालियाव सानसेनि हाबाफारिजों खुंफुंबाय थानाय जादों आरो बे समावनो दिनै माइनाव आफादनि जितु थान्दै मेल जिरायदोंमोन बे थान्दै मेलनि हाबाफारिनि गेजेरजों जिहेतु उदालगुरि जिल्ला माइनाव आफादा खुंगा 18थि बोसोरारि खुंफुंबाय बे 18थि बोसोराव माइनाव आफादा समाज फोसाबनाय बेलायाव धोरोम बिथिङाव मा खामानि मावदों बे बेलायाव रोखायै मिथिनो थाखाय जोङो उदालगुरि जिल्ला माइनाव आफादनि गाहाय नेहाथारि दं जों बिथांनिफ्राय मिथिनो लुबैबाय। खुलुमबाय। उदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि माइनाव आफादनि गायसनजानाया दिनै जोंहा 18 बोसोर जाबाय। बे आफादा दिनै 18 बोसोर बे आफादखौ जोनोम होनायनि गोबां थांखि दं जाय थांखिखौ उदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमा दिनैसिमबो मावफुंगासिनो दं आरो मावफुंबाय थागोन। समाज आरो धोरोम जौगानाय फोसाबनायाव जों बिमा माहारिफोरा गोबां बिथिंजों जों जौगासार होनायनि थाखाय गोबां खामानि मावदों आरो मेंनाय गैयै जासे जों उदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुम माइनाव आफादा बिबानखौ मावफुंबाय थादों होननानै जों बुंनो हायो। दिनै माइनाव आफादनि सावराय जथुम 18थि खुंगा बेवहाय माइनाव आफादा गोनां माबायदि मावथांखिफोर लादों? उदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुम माइनाव आफादा दिनैनि थांखिया जोंहा जाहैबाय से नं थांखि जोंनि उदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुम माइनाव आफादा जाहाथे जोंनि बियाबफोराव गंफ्रोमबो बियाबफोराव जाहाथे हाबा जानानै सिरिहै थांनाय बेखौ गिदिर आथिमंगल सेफायनाय बे हाबाफारिखौ जों फोजोबस्रांनायनि आरो जेब्ला जोंनि हौवा माहारिया गोमोरलांब्ला जोंनि हिन्जाव माहारिनि जा खाफालनि सिन्दुर बे खाफालनि सिन्दुरखौ हौवानि रुंसारि जालांनाय जा हौवानि आसि बिमाजों हुखुमोरनाय बे हुखुमोरनाय खान्थिखौ जों फोजोबस्रांनो थाखाय जों खावलायदों आरो नाजादों जाहाथे बे रुंसारि जालांनाय हौवानि हाथिंजों हुखुमोराब्लानो माबा मोनसे राहाजों जों खामानि बेबस्था खालामनो हागोन नामा बेखौ जों नाजादों आरो जों दिनै बे हाथिंजों हुखुमोरनायखौ बन्द' खालामबाय होननानै जों फोसावबाय माबा मोनसे राहाखौ जों नाजागोन। जिहेतुके नोंथांमोना समाज बिथिंनि धोरोम बिथिंनि गोबां खामानि मावबोदों आरो 18 बोसोर जाबाय होननानै नोंथांमोना दिनै सावराय जथुमखौ फोसावदों बा नोंथांमोननि माखासे फोसाव बिजोङावबो नुनाय जादों। बिखेकभावे माइनाव आफादनि गेजेरजों जोंनि आथिखालनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनि गेजेराव गोरलै बैसोआव हाबा जानाय बा संसार जानाय बेलायावबो आरो सासे गुबुन सेंग्राजों हिन्जाव गोदाना खारो बा हिन्जाव गोदाना सोरबा सेंग्राजों खारो जिहेतुके नोंथांमोना धोरोम फोसावनाय आरो समाज फोसावनाय खामानि मावदों बे बिथिङाव मा बुंनो नागिरदों? जों बिमा माहारिफ्रा गोबां नाजागासिनो दं मानो होनोब्ला जोंनि बे बाथौ धोरोमाव जों बे जिहेथु हौवा थासेयावबो गुबुनजों खारनाय बे जोंनि थाखाय मुगैथावना जानानै फैदों आरो जोंनि धोरोमा बेखौ थोनाखै जोंनि हारिनि धोरोमनि सायाव बियो गोसोम हांगार जानानै थालांनो नागिरदों ओंखायनो जों बेखौ जों सुस्रांनो थाखाय जोंनि उदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुम माइनाव आफादा फोसाबनायनि बिथिङाव जों मेंनो रोङै जासे जों मावबोगासिनो दं फोसाबगासिनो दं आरोबाव जों जेसेबां हायो जों फोसाबनाय नामावहा जों आवगायलांगासिनो थागोन। देग्लाय 18थि बोसोरारि जथुमा उदालगुरि जिल्ला माइनाव आफादनि खुंगा सावराय मेला दिनै जानानै थांबाय आरो फैगोन बोसोराव नोंथांमोना बबे बियाबाव खुंगोन होननानै सानो? जों फैगोन बोसोराव भकतपारा बियाबाव खुंनो थाखाय जों फोसावखाना होनाय जाबाय। भकतपारा बियाबनिफ्राय माबाफोर खावलायनो नागिरदों? भकतपारा बियाबखौ जों बेखौनो खावलायनो लुगैदों जाहाथे बेनिख्रुइबो साबसिन हामसिन जाहाथे जोंनि उदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुम माइनाव आफादनि आफादखौ खुंफुंनानै बिथांमोना हरो बेखौ आं लुगैजाबाय। बेनिफ्राय आरो बै हिन्जाव गोदान हौवा गोदान जिरायग्राया बेलेग बिसिना खना बेलेग आरो माने दिना थांगौमानि फैगौमानि बारानिफ्राय बारासो जादों आरो दा जोंहाबो गिलायलाङो आयौ बेबायदि बनायनांगौबा माब्रै सोङो बे बेसेबां थांदो सोरनाबा 10,000नो सोरनाबा 15,000नो सोरनाबा 20,000नो आदिनिया सोरबा थाथों आदिनि उनाव खालामनाय हाबा आथिमंगल हाबा बेखौ
आंबो खालामबा होननानै दिनै आं माबा लाबाय समायखिरा लाबाय दा बेयाव जेसेबां बिमा फैदों नोंथांमोनाबो खालामा होननानै दायित्व लाथारो होमबानो अट'मेटिक बन्द जाबाय नङा दिनैनो नांखादों बेखौ माबा खालामथारो रावबो फिसाजोखौ गोसोथोनायथ' जों हमस्लाबनो हाया मा समाव गोसोथोयो मा समाव सोरजों मा जायो पात्ता मोनस्लाबाना जों सावराय मेलाव नुजाथिफैनाय एबा दानि